Madam angna mises beनो Baksa थांना जोंनो थांगोन र गाखोदो बा মই ফোন কৰি আছো হা Bar kelita. Ayo duduk Hai लोगोफोर बिफांखौ नायनानैथ' बैसागो साइज नुदोंना ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो आङो तामुलपुरावहाय थांनो नागिरदों मानो थाखाय थांनो नागिरदों बेखौ मुथा एसे खोन्थानानै होगोन ओमफ्राय ओरैबायदि काहिनिया आङो तामुलपुराव एबार जों सेकेन्ड टाइम हाय बा फैसोदोहाय आंना बाबाया बिरखासैनो Second time आरो बै खनसेबो थांनायावहाय बे ड्रेसखौनो गानलांदोंमोन ओमफ्राय दिनैथ' आं बे ड्रेसखौ गानलांगोन होननानै सानाखैमोन बोरैबा ग्रोब जाफ्लांबाय आरोना मिलायफ्लांबाय ओमफ्राय आङो ब्लग भिडिअ बानायलांनो नागिरदों नालाय ओमफ्राय तामुलपुराव मानो थांनो नागिरदों बेखौ जाहामुथा एसे खोन्थाना होसिगोन दे मुथा खोन्थाना होबालाय हमनाया आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय गिबियावनो तामुलपुराव माने सेन्ट्रेल एबसुआ दिनै इन्टारनेशनेल वुमेन्स डे सेलिब्रेसन खालामगोन माने जोंनि बर' बाजार आन्सलिक आबसुनि सिङाव गोग्लैनाय सोमलिगुरि गामिनि मुगास्रि हायनारि होननाय मादै सासेखौ हजों बरायगोन आरो दा बे मादैया माने सिगां सेरिकालचारनिफ्रायबो दिल्लीयाव बान्था मोनखांनाय दा बिथांखौ बरायनो लादों बिथाङा माने जि दानानै बा इन्दि खुन्दुं लुनानै बान्था मोननाय नालाय आरो बिथांनि दारैनो माने ओनसोलाव इन्दि खुन्दुं लुनाय आरो जि दानाया गोबां बारायबाय आरो गोबां माने गाव गावनि आथिङाव गसंनो हादों माखासे आइजोफोरा बेनिखायनो बिथांखौ दिनै माने सेन्ट्रेल एबसुआ बरायनो नागिरदों दा बिथांखौ लांनायनि दायित्वखौ आंनो हरनायखाय माने आं लानानै थांनो नागिरबाय बिथांखौ आरो आंनि मिसेसखौबो लाफाबाय लोगोसे बे सुबिदायावनो सुबिदा आरो फंबाय दाहाल दङ बे मादैनिनो माबा जायो बिनानावनि फिसाला जायो आरो गारि सालायग्रायाबो आंनिनो फंबाय जायो आंनि काजिन औ जों दा जयै साबा थांगासिनो दङ आरो थ'दो होमबालाय लोगोफोर थांबाय थानोसै नङा होमबा मादैखौ जों लामायावसो दिखांगोन बिथांखौ दसे उनाव नुगोन आरो रुटायाव औ जों दा गामिनिफ्राय थांगासिनो गय जानाया जि गोजा जाजोबखाबाय आयौ हामानो बिदि जानाङा मिथिबाय थ' थांसै चलो न हम जोङो मिटिं जानाय जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय जायगानि नामा माबा आरोना मामोनलाय कुमुरिकाटा ओमफ्राय लन्थिबारि फाख्रिबारि कुमुरिकाटा लन्थिबारि फाख्रिबारि औ ए जायगानि नामा कुमुरिकाटा लन्थिबारि फाख्रिबारिनो आङो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों बेयावहाय ओमफ्राय प्रग्रामालाय जागासिनो जानाया ओमफ्राय माबायदि जायो बेखौ एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरो दा जों फैनायजोंनो लोगोसे ओमफ्राय जि बार खोलो खोलो बारखादों जि मोजांखा बिफां सायायावसो नै दंबाय थायो बै प्रग्रामावहाय थांथ'वाखैनो जोङो दसे बार लादों आरो ओमफ्राय इथि लाबोनानै दंमोन नायनो ओमफ्राय र' दै लोंनानै लानि एसे दै गांबोबाय एखौ दै दसे गिबियावनो नै जोङो बेयावहाय एसे भिडिअ लाहैदों बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे बसुमतारी हेलेना बसुमतारी
ओमफ्रायो बिनि अनगायैबो गोबां दं खिन्थु बिसोरो गिबि मुंख्लं जानाय आरो ओमफ्राय हनै बैथिंजाय मुलुगनां मिथिसार जानाय खायसे रुंसारि आइजो गेदेमाफोर नै सोर सोर दङ नामफोरखौथ' होनानै दोनखाबाय बे समाव जोङो मोनसे मोसानाय हाबाफारि लानो सानदों मेलखौ बेखेवनानै होनो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ मेलखौ बेखेवनानै होनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय फंसे रावाव नोंथांनि देरहासारनाया अलंबार बादि इंटरनेशनल वुमेन्स डे प्रग्रामावहाय सेन्ट्रेल आबसुआ जाफुंसारनाय आइजोफोरखौ बरायदों आरो ओमफ्राय नै गिबियावनो सुलेखा मेडामखौ बरायदों सुलेखा मेडामाबोथ' बिराद मेथाइ खननानै बिराद फेमास जाबाय ओमफ्राय नै बिनि नामा मामोनथाय आङो गोसोआव गैला बेबो माबा मोनसे मावनानै बिदिनो फेमास जानाय आरो जायफोरा नुदों नोंथांमोना सिनायदोंबो जानो हागौ ओमफ्राय बे मिटिं जानाय समावबो खोन्थाखाजोबदोंमोन सोर सोर मा मावनानै जाफुंसारदों नाथायबा आङो भिडिअखौ बाराद्राय गोलावद्राय जागोन होननानै लादोंमोनबाबो दानै होनाय जाबाय बेयावहाय बाजै हटेलनि बिगोमा दं आइ हटेलनिबो बिगोमा दं ओमफ्राय जोंनि बर' बाजारनियाथ' इन्दि लुनानै जाफुंसारनाय ओमफ्राय नै बियो माबा गारि सालायो आरो गारि सालायनानै बिदिनो बिराद फेमास जानाय बिराद साहसि फैसा खामायनो हाग्रा ओमफ्राय नै बियो जोंनि बर' बाजारनि बेहा इन्दि लुनानै दिल्ली मुम्बाइ बहाबा एकदम एवार्ड मोननाय आरो बेबायदि एसे एवार्ड मोनखानायखौसो बेयाव लेंहरदों ओमफ्राय नै बियो खन्थाइ फरायनानै मानानै बिराद फेमास जानाय आइजो जाफुंसारनायखौ जों बरायो आइजो जाफुंसारनायखौ जों बरायो आइजो जाफुंसारनायखौ जों बरायो आइजो माहारिखौ जों मान होयो आइजो माहारिखौ जों मान होयो नैजोनगिरि अनसुलियायो बायां दिनै नोंनि खाथियाव दंहोयोमोन आं नोंखौ नागारना बारहुंखा सारन्थाइ सान्दुं अखा गांनाय उखैनाय नेवसिनानै धवनस्रिनि दावहा फोथारा धवनस्रिनि दावहा फोथारा मानो जायहा दुखु गैया जायहा जेंना गैया बे जिउआव माब्लाबाबो साक्सेस सुबुं जानो हायानो ओंखायनो जों गावखौ देरहानो गोनांब्ला मा जानांगौ साफा साफा जारिमिनजों बुंफबनाय जिउ जानांगौ आरो बे जारिमिना जोंखौ ओरैबायदि लामाजों लानानै थाङो जाय जोंखौ बोख्लायनो हाया जाय जोंखौ गादबनानै दोननो हाया दिनैबो पन्डित जवाहरलाल नेहरूआ बुंदोंमोन जे
सासे हौवाखौ सोलोंथाइ होनाय माने फोरोंनाय माने नखरखौ फोरोंनाय नाथाय सासे आइजोखौ सोलोंथाइ होनाय एबा फोरोंनाय माने गासै हादरखौ सोलोंथाइ गोनां खालामनाय बेनिखायनो आइजो माहारिया नखरनि समाजनि हादरनि जौगानायाव गोबां बिफाव लानो हायो Dole ke taলি মারি দিয়া যাই পার গাবনি তালি মারি দিয়া গোবার আখে কমানে জব সাফা बेजा जे आंथ' बेबादि बुंनोबो रोङा बा मिथिङाव बेबादि गसंनोबो बारा खिथा बुंनोबो रोङा आङो थेवबाबो नोंसोरनि गोसोखौ सान्थि होनाय बादि माबानाय बादि जि बुङो मामा एसे बुंसै आरो बारा बुङा दै खिन्थु बेबादि बुंनाय उइभास गैया आंनि थारमाने दै आं खालि दायफोरसो गारि सालायनांगौ फैसासो नांगौ आंनो बेनिखायनो बुंबाय ना ओंखाम संनो रोंगौ फैसा खामायनो बेयावसो थिग आंबो Ini personal bukan gaya. Ibu ada na, apa yang ni gari gaya mun, malai ni gari kontekau labunan gari solai bayang. Apa ni perane, ini ni perane, soal bosor boys ni perane gari birat akroman tarmane. Jadi kisuman kamani mau nagiri bela, jadi kau kon full success jana nagiri bela, isi kau ni साहस नांगौ आरो मा बादे माने बुस्थुखौ बा जेनेबा जों बर' मानसियाथ' बांसिन सोरबा जौ दाउ हांसो फिसियो बे दाउखौ फिसिब्ला आं बांसिन फैसा मोनगोन थिग बेबादिबा आंबो बे गारि सालायना बिराद आग्रह आंनि थारमाने उन्दैनिफ्रायनो आं गारिखौ सोलोंना आं गावनो सोलोंदों आं माखासे हालाबरदाराव दंमोनथ' ऐ समाव आं गारि फिसा दंमोन आमाय माहानाव ऐ गारिखौ सोलोंबाय कार माबा I-20 फिसा कार दंमोन Ada selengna dan ang nefarai mantasoni pada kami ang ni zabai boko, ang ni kami zabai boko pukli para, apa yang ini pada pinane na gari ke seleng bai ang sampai. Siapa huwa masih sedai pur saya, henzo mana mat sasi sedai pur dia, mana? Jadi huwa ya haya belas henzo mana haya, dia nengker pungsa kagena haya, mana haya? Higang lebih pada negara kena sampai, salah sedai pur kagen deh, malah negara mana kah kena angena. Malah ni kakak roga ke bela parah hendak nangona, ikan lebih di sana ni kau negari, pun ni loan labai na, azikali tu pun loan hiya na, pun ni loan, siapa kisah ni yo sebang masih pijabdeng, siapa kaya loan tong sebana, ikan lebih ada 2 lakh taka ni loan ladeng, loan lana ni, kata Excel Mohendro company gari yang kau na last get out dispro thang na ni, kau negari bukan na ni, kau negari ke, kau na labdeng, elang ke last get ni, dilan ni masih beraminya. Doni henjau macam garis selaya, sasi bihari hendeng, ang doni yau nis busur tabai, deng biba de henjau macam garis selana kan wakai, apa mini bai, ang doni semini belah masa kan, ang negeri sama kesana ang semiti na, itu na ang garis ke salai bai, apa aru ulta bini balang bai ang kar magari ke, ro bai do olok tak suruh teksun, ang bai kio, belah apni kot garis selai bai kise, mau bisa manu nazar nakam kia se, sok kore bopare, ay bai isere selfie labai, serba foto labai. Serba foto mama labai pete lai tik ang boko ni perai Guwahati abdon halama deh boko ada bamne macam Guwahati delega abdon halama nge tik biba deno oba semau gari ni semua habla macam berat harassment jaya na gari ni kisti dong na berat harassment jaya tik biba deno ang sanhor gari ke Malbone gari ko kisen zat dong na Malbone gari tigang ini na sanhor mane Malbone gari ke soleh berasa bisa mungkin soleh betul bisa mana na Bida nane ang jahani kami di parani kami ni masuk henbai neng serba ai dongo madi dongo serba nei dongo ang henbai neng ser kisah jeng manu no nang lebe thaye no nang lebe lama mungkin neng ser ikane ang iserne pasto isre pisa gaya mun hong apa isre ke invest kal darma ser ke 1000 ser ke 500 ere invest kal nane ang ni kami ni jaha boko iriani reneba aise jaha madu yari merke paper hanen karba labu bai sirke Tik biba de laban ang sa kay mo tiya paisa dun ni kaise gaban kaise ere joma khalna khalaw na ise paisa butja jabai tik paisa butja jana ang ma jabai monse gari tindu kisti kamarne hane nonga are nse laboni bede na labai tik biba de lanew na sanse dina Guwahati news channel danis plus news channel arbona baidu dabo ikrang ang ni kisne dabo nai dongo bi abo ang kesengdeng sanse dina puja Neng maza deng, neng itu manusia mengenai mana sih dan nantong dang garis selana, bedeng berat mengdang. Dia opini mengenai
बहुत गोजोननाय मोनदों मानोना जोंनि आइजोफोरा मा पर्यायाव दङमोन गोदो आंखौनो बुंना लाग्रोनोसै सिगां गिबि आं सिगां आंनि हौवाया आन्दलनकारि मोनबाबो हिनजावखौ बाहेरायाव ओंखारामोन माने कन्टिनिउ सब समाव न'आव जोबनानै दोनोमोन खालि संनांगौ जानांगौ गथ'फोर बेंनांगौ बे पर्यायाव फैबाय जाय समाव आन्दाखि आंनाबो खाफाला गाज्रि 2008 सालाव स्ट्रक जानानै फैबाय बिनिफ्राय आङो आगोर मोनि जानानै बाहेरायाव ओंखारनानै दिनै जानांगौ गथ'फोर फोरोंनो थाखाय जानायाव आं बे खामानिखौ एम्फौ फिसिनाय इन्दि लुनाय मावै मावै दिनैसिम आङो बेखिनि लामायाव मोनफैबाय आरो दायो जथेस्थ' आगबारायबाय गामिनि रायजोफ्राबो आंजों लोगोसे गासिबो बे खामानिखौ मावजोबनो हाबाय आरो दा बेखायनो गासिबो आं आइजोफोरखौ फोरमायो बुंनो लुबैयो नोंथांमोना न'खर बेंनायजों लोगोसे एम्फौ फिसिनानै थाखा फैसा खामायनानै गथ' गथायखौ मोजां खालामलांनो हायो आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांनि सिगाङाव खावलायबाय थागोन जे नोंथांमोना बर'नि कालचार जि दानाय एम्फौ फिसिनाय बेफोर हुदाफोरखौ न'खर बेंनायजों लोगोसे बेफोरखौ मावफालांनो हायो गोदो जोङो मावनो सम मोनियाव दारै जोङो हरावसो मावो दाबो जोङो हरावसो दायो बे बैसोआव जोङो हराव जि दायो ओमफ्राय मोनफ्रोमबो एक्स'आव फानो नांखौजा नैबे डिपार्टमेन्टफोरा जोंखौ मोजां मोननानै आंखौ मोजां मोननानै एवार्ड मोननायसिम लांबाय गोजान गोजान दिल्ली बम्बाइनिफ्राय रिसार्च खालामनो फैयो मानसिफोरा खिन्थु खाफाल गाज्रि जोङो रोङा लेखा रोङा नालाय इसिबां स्मार्ट नङा भाषा दिगदार जोंथ' बाहेरावथ' हिन्दी इंलिस सोलिनांगौ जायो भाषा ट्रेन्सफार खालामनो मानसि फैलायलायनांगौ जायो आरो जोंनि थाखाय ओमफ्राय जोङो बर्तमान दा सोलिबाय थादों आं बेखिनिखौनो बुंनानै जिरायथ'बाय প্ৰথমতে আপোনালোক সকলোকে নমস্কাৰ জনাইছোঁ খুলুমবাই মন আছিল আজি যে ঘৰৰ পৰা মোৰ দুযোৰ আছে দখনা পিন্ধি আহিবলৈ বহুত ইচ্ছা আছিলে কিন্তু ৰাতিপুৱাৰ পৰা ইমান অফিচৰ কাম যে দখনাটো ভালকৈ পিন্ধিবও নাজানো পিন্ধাই দিবলৈও মানুহ নাছিলে সেইকাৰণে এইবাৰ দখনা পিন্ধি আহিব নোৱাৰিলোঁ কিন্তু নেক্সট টাইম যেতিয়া আহিম দখনাত আহিম আপোনালোকৰ লগত বড়ো ভাষাত কথা পাতিম বড়ো ভাষাতে ভাষণ দিম খুলুমবাই শব্দটোৰ বাহিৰে মই বহুত ইচ্ছা আছিলে যে মই অকণমান বড়ো ভাষাত বা আমাৰ ইয়াত নেপালীসকল আছে আৰু আদিবাসীসকল আছে তেওঁলোকৰ নিজৰ ভাষাটো যদি আপোনালোকৰ লগত কথা পাতিব পাৰোঁ ভাল লাগিব কিন্তু আমাৰে দুৰ্ভাগ্য কাৰণ আমি মানুহবিলাকে কথা বেছি কওঁ কাম নকৰোঁ আৰু যিসকল মানুহে কথা আচলতে কাম কৰে সেইসকলে কথা ক'ব নিবিচাৰে আৰু তাৰ উদাহৰণ ইয়াত বহি থকা বাজৈ হোটেলৰ গীতা বাইদেউ বাজৈ হোটেলৰ মঞ্জুৰী বাইদেউ গীতা বাইদেউ আপোনালোকে ইমান ইচ্ছা কৰিছিল তেওঁলোকে কথা ক'ব বিচৰা নাছিল কাৰণ তেওঁলোকে কথা কৈ সময় নষ্ট নকৰে কাম কৰি সমৃদ্ধি আনে এটা হাততালি হ'ব লাগে তেওঁলোকৰ কাৰণে मिटिंआ जोब्बाय ओमफ्राय जोङो जोबनानै जयैनो खामबो जादों ओमफ्राय जानाय मानायफोरखौ आं बारा भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय बे मिटिंआव थांनानै बिराद मोजां मोनबाय गोसोखौ ओमफ्राय नै मेडाम सुलेखाखौबो लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो बिराद मोजां मोनबाय थाखायोमोन आङो बिनि मेथाइ खननाय मानायफोरखौबो ओरैबायदि मोजां मोनो ओमफ्राय एसे फट'बो लाबाय भिडिअबो लाबाय ओमफ्राय नैबे आगैमोना आंनि साबस्क्राइबार आंखौ माथो हैदों ओमफ्राय आं इसोरखौ एसे भिडिअबो लाफाबाय फट'बो लाबाय जाहा मुथुआबो लाबाय ओमफ्राय जोङो मिटिं जानाय जायगानिफ्राय फैनानै बै गस्ला गुफुर जोमनानै जिरायनाया एस्रानि बिब'मोनहानाव हाबदों आरो नै ओमफ्राय एसे साहा लोंबोबाय ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय